गैला थांनो ओंखारबोबायमोन लेट जाना होबाय नै ओरै फंबाय जानो दङ थांनो ओंखारबोदों आरो लेट जानानै दङ नै 8:30नि ट्रेना 11:00आवसो जाबाय बङाइगाव स्टेशनाव दंफैयो आरो जों दा ट्रेनानो लेट जाना होनानै बिराद गोबाव थानांसिगोन स्टेशनाव बानायजोब्बायलै नै गुड मर्निं बोरै बोरै लोगोफोर बोरै बोरै दं खबरफ्रा थांनो ओंखारदों नै बेंगलराव बेग बाखाजोब्बाय सान्दुंआबो गोसाथार माथो बिराद लेट जाबाय ट्रेनानो बोरै जाबावनांगौ जाखो ओरैबायदि जेव जेवल' मानसिल' जानानै दङ नै ओमफ्राय ट्रेनानो गैया दाबो ओरैनोथ' फैगोन आरो ट्रेना दा 11:00आवसो फैसिगोन दानो फैला सान्दुं गोसाथार नै जोंना बिदा फंबाय बे आंनि फंबाय जों सानैजों थांगोन आरो ओरै खारलांगासिनो मालाय ट्रेना जोंनासो माला फैयो दाखालि फैनायावबो बिदिनो लेट जाबोदोंमोन आरो दा थांनायावबो लेट जाबावनोसै नै जारलासो जाबाय कमेन्ट खालामहरदो माथो रावबो कमेन्टआनो गैया दाइरेक्ट गंसे ट्रेन फैगासिनो आरो नै दस्रासो बे जोंनि नंबावा आरो बे दस्रा बिराद गोलावलैना ट्रेनाबो गुवाहाटी निउ दिल्ली दिल्ली थांगोन बे दिल्ली एसि गोजा निउ बङाइआव दं निउ बङाइ जोमावाड़ा थैंक यू लाइक होनायनि थाखाय निउ बङाइआव दं दायो नै ट्रेन नेगासिनो दं लानथाथानो ओरै फंबायबो दं फंबायखौबो लांफागोन आरो ना फंबायजों आंजों लेट जाबायलै जोंना बिरादनो थांगासिनो नेबाय थादो नेबाय थाबानो जाबाय जों थांगासिनो बिराद लेट जादों जोंना ट्रेना बानायगोन ब्लगाबो बानायगासिनोखा ब्लगबो बानायगोन लाइभबो हगारलांगोन माथो खालामनो साननै माने थालांनांगौना साननै एफा गोबाव